फुंनि बिमानि हाबाफारियालाय आरो माथो थिफिना दिनै गावनि मोजां मोननाय आरोना एकदम नै कबिजों ओंखाम एवनाय पात्ता कबिजों ओंखाम एवनाय जि मोजां मोनो एसे जागासिनो दङ ओमफ्राय आंनि लेडिसखौ नायनोबा नै गोथाव मा गोथाव गाइखेरजोंसो दुगैखांबाय आसोला हारसिंनो नों बिसिनायावसो दोननानै जादों बाबा बिसिनायाव गोलैगोनथ' हामा बिसिनायाव दोननानै जानो हामा आखाया गानदुआवसो दोनबावदों भगबान आदाखौसो खेबदों आं आदाखौसो नै थांदो माबार गानहैदो मानि एफा स्टाइलफोर आं हाला बाबा नों एक थुख्राबो इनि फारसे माबा नाङा खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बर'आवहाय सबाय माजि जि फबायनाय महरा सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगसखौ फरायजोबो चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना थ' जायफोर बुंहैयो नोंथांमोनखौ आङो वेलकाम खालामबाय मानो होनबा एसे फ्रि जादों फुंनिफ्रायनो खुनु बेला फ्रि गैया आरो ना 6:30 सिखारनानै नैबेबो थाखो सिखारनायखाय बिमाया खाथियाव थाबाथ' बिसिनायाव लेंगौमोन बाट साइकेलजों फिथा लायनोसै होननानैहाय साइकेल सलायनो फिथा नागिरदों आरो ना 6:30 बाजियाव सरब फिथा नागिरबाय ओरैबो BTC अफिससिम थांबाय गैया आरो ना फिथायानो बानायथ'वाखैमोन गैया आरो ना जेरावबो ना दसे उनावसो बानायोथाय गैया ओरै नागिरबाय गैया ओमफ्राय मा नुयो मिन्थिबाय सुनाफोर अमा खुनानै एकदम बहायजेननाय आरो ना एकदम बाननानै ओमफ्राय सोरबा गोदा जेननाय ओमफ्राय थफ्ला लांनाय दखानाव बहायहैनांगौ ना बेफोरखौसो लोगो मोनो आरो ना ओमफ्राय सरबा एसे फ्रि जायोना ओंखायनो साइकेल सलायनो मोजां आरो ना आं दिनैसो सालायफेरदों आगोलाव खारहैयोमोन आङो फ्रि जायो होनना मिन्थिखायो फुङावहाय ओमफ्राय बेनो आरो फिथाखौ मोनबासो बे हेबनायानो हेबनाय फिथा जागौमोननो दाना फिथा मोनबोयैनि दखानाव हाबनो चक्लेट रायजालायबाय दगाय थसे लानानै फैबाय आङो हेबस्रो आरो ना उनाव दुगैनो जालायबाय खिखांनानै खुनुरुखुम दुगैनानैसो एसे गाइखेरजों ओंखाम जाफिनबाय ओमफ्राय आं मिनिनानै थैसिगोन थावाय गाननायखौ आरो ना एकदम बिदाखौ दोननानै फैनानै लुंगा लुंगि मोनबोबाय नालाय सान्थि गोजोनबोबाय बोरै केकआ जाबाय ओमफ्राय हेपिया बिदिखायसो गोजोननि ओमफ्राय बिदि हाख' जानानै आरोना आसोर बागुरुम हाय लोगोफोर दे जिरायदो हेपि जादो मटु नायदो आं खामानि मावनोसै मा जागोन दे जा खुसि हेपि बिस्कुट आयं नोंबो जानो जालायथारबाय आदाया दा फैगोन ना आं दोनखुमासनसै दानो मोस्रोमा माबाजोबगोन र' ओमफ्राय आं बिदि जाय फ्रिनो थांदों आरो ना ओरैबायदि जादों आरो सोरनाफोर दाखालै एसाइनमेन्ट जोब्बाय होनलायलायनाया जोंना लिरनाया जोब्बाय होनलायनाया दाना हिन्दीनिया चार्ट पेपारावसो होननानै खोनानानै फैदों आंनोबो चार्ट पेपाराव दाना खिथाफैबाय नालाय चार्ट पेपारावनो बहायनानै होबाय ओमफ्राय दाना उनाव जालायबाय गावहानो खबर मोनफिनलायबाय A4 साइजआवसो नांगौमोननो होमबा साननानै नायदो फटक सिथाबजोबखानाय नोङो हासि खनानै बेखौनो A4 साइजआव सिथाबनानै साजायफिननानै लिरफिनजोबनांबायना ओमफ्राय आं सानबाय दे दिनै लांखादो दाना उनाव रुटिनाव नायबाय बुस्थुआ सेट जाखांनानै रुटिनाव नायबाय आथ' लेखा बासिनाय समाव हिन्दी साबजेक्टआनो दिनै गैया हिन्दी क्लासआनो गैया दिनै लांनोनो नाङा ओरैनो जा टाइम बारग'लायनानै सेटिं खालामबाय थाबाय लिरबाय थाबाय बियो आरोना बिसिनि सोमोन्दै 5 लाइन्स ओमफ्राय महान मानसिफोरनि आरोना लाइक भगत सिं रानि लक्ष्मीबाई बिसिनिमोन नालाय मा होननानै दुखु जाबावनो ना रागा जोंबावनो रागायानो एखमबा दालांसै नोङो होनना बुङो आं बिदि गोदाव सोराव खोनानानै फैबा आरोना गावहा बुंदों चार्ट पेपाराव बुंदोंमोनथ' फार्स्टआव बिदि होनदों आरोना दा मा होनबावनो आरो उल्थां फाल्थां खोनाबाय अबेबा साबजेक्टनिखौ अबेबा मिक्स खालामफ्रांबाय बियो दा आथुर बिथुर बिमायासो दोननानै फैनांबाय बिदि जाय फ्रियैनो अरजाला थ' नायलांबाय थादो बिदिब्ला सोनाफोर आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आसुरित आरोना आंनि फिसाया मालायनि फिसाया कार्टुन मोजां मोनोबा मटु देखायदोंमोन आङो बेखौबो नांबावला बेनो मोसानायसो नायगोन गानसो नायगोन माने कार्टुन एसेबो मोजां मोना बियो मालाबा आं सिनेमा नायोबाथ' ओरैबायदि नायफायो जोबजासिम नायफायो आरोना सिनेमाखौसो गेजेर सोंगोन बियो मानो गाबखो मानो मिनिखो मा जादों बिदि आरो खिन्थु मजा लानानै नायफायो कार्टुन जै बिदि कार्टुनाव हरबाय लाइक सिनचेन माबा गकु सकु हज्रि खालामनानै सेला बेखौ नायाखि बेखौ नाया रिमटखौ सेख'हैयो
दानिफ्रायनो सिनेमा सिरियाल नायग्रासो आरोना आरो समखौ साबधान इन्डिया लेथेर फेथेर हाबाफारिया स्र' जानायलाय आरो माथोबाव नै मैया लानानै फैनाया आइदै नाथाय दिनै पनिर गैया आरोना सोनाफोर माशरुम एसे संसै सामब्राम थामब्राम होनानै ग्रेभि खालामसै बेखौनो टमेट'जों आरोना माशरुम मसाला ना मा होनो कबि खावसेया नै दहायो स्कुलाव लांखान्दैया सिन्था गैला दंबावो कबि भाजियाबो एसेबो आरोना न' टेनसन ओमफ्राय नै थाइबें खाजि बेनो आदारखौ खालामसै आं रागा जोंबाय आं दिनै दालिखौ सङा आरोना जाजायै जागोन मैया गाइखेरजोंसो स्राय जाबायना ओमफ्राय जोंबोथ' जायासै दालि एक थुख्राबो बिदायाबो टिफिनाव लांनाय आलु दाउदै ओंखाम बेखौनो जाबाय आहाबो माजों जादोंमोनथाय माबा मैद्रुजों जाबाय दालिया ओरैनो साफा बाया मोजोमा बेलासियाव बिमायासो गारनो बानानै जाबाय एसे मोनायाव सङा आङो दिनै दा गाइखेरजों होगोन आं आरो जानो होनबाथ' सेसे आरोना बेखौ बासिना लागोनसै आङो दान्दिसे उनाव ओमफ्राय आंनि बुस्थुफ्रा रेडि जाजोब्बाय आरोना नै सामब्रामै बे गोरलैयानो गोरलै दाबो जोबाखै गोदानबो लाबाखै दरफा दङ आरोना नै टमेट' थाइनै रेडि सुनाफोर संला संलु संनानै लानोसै दिनै एसे सामब्राम गुफुर हाइजेंजों लोगोसे गरम मसालानिबो माने एलाइसि मोननै लं मोननै दंफां बिगुर मोनसे होलायदोंहाय एसे मोदोमथोंसै होननानै आरोना फुरा फटाफट खालामनानै लानोसै आं ओमफ्राय मोनसे खोथा आरोना आइजोफोर नोंथांमोना ओंखामफोर संबा बे आखाइनि दै आखाइ सुस्राफोरखौहाय फुगारो आंना सेस गस्ला गानबा गस्लानि बेजेराव सुयैनो गिसि जानानै मुसिलायो आरो दख'ना गानबा दख'ना नायथि गानबा नायथि मा गानो फुगारनानै सेल आरोना मालाबाल' जि लानो रोङो ओमफ्राय जि लाबाबो जियाव फुगारलाया आखाइ सुबाय एकदम गस्लायावनोसै आरोना मुसिलायो मालाबा ओमफ्राय आङो सानोसो बैयो ओंखाम संनायाव गानग्राया मास्टार शेफबो गानग्राया बेखौसो लाबोनानै लाफैनांसिगोन आरोना बिसालाव जा नुलाबायदों लायनांसिगोन सनाफोर उफाय गैला मैखुनखौ एसे दै फोराननानै लागोनसै आङो ओमफ्राय आमा नों मा खालामदों आंनि फोथाखौ लाबाय गैयाहाय एवथ्रमनानै नै एसेल' जाबाय ओमफ्राय आं एसे फिसा दोनबावदों आरोना उनाव जाजाया होननानैहाय ओमफ्राय ओरैहाय सामब्रामखौ सेरनानै लाबाय पासफुरन एसे सेलायलायबाय बेखौ एसे ब्राउन खालामनानै टमेट' हरसै बेयावनो देना लानायखौबो हरलाबायनोसै आरोना फोमोनलाबायनोसै माबायदि जागोनथाय दिनै पनिर गैया मा गैया नायफात्ता आरोना गोथावथ' जाखागोन नैबेथ' मोदोमफ्रुखासिगोन नालाय ओमफ्राय आङो मैखुन ओंख्रि संनायखाय मोनसे बाथ्राखौ बिराद मोजां गोसोखांबाय आरोना आंनि बिखुनजो बिमानि गामियावहाय आंनि बिखुनजो बिमानि गामि माने मा आंनि आइनिबो गामि सानैजों मोनसे गामिनि नालाय दाखालि आरोना जेब्लानाखि आं न'आव दङमोन लास्ट टाइम थांबा मैखुन जानानैहाय न'खरैनो माने हस्पिटालाव थांनो गोनां जाहैदों बिमा बिफा बिखुनजो गथ' सानै बेबायदिनो आरोना मैखुनाथ' गोबां रोखोमनि थायो र' बबेयाव जानाय मैखुनखौ लाबोदोंमोन होनखोथाय मारैबा होनदोंमोन र' माया बावबाय आङो मैखुनखौ सिनायाबा जेला दाजाखा आरोना गोबां केस खोनानो मोनबाय जोङो मैखुन जानानै मैखुन फाग्ला जानानै हस्पिटालाव थांनाय मैखुन फाग्लानि जाफ्लांबाथाय माबेलाय सना आयौ बेखौसो मोनलायलायबाय नोङो हलाय जाबाय नामा जाबाय बिमाना जाबाय हैखौ आयनायाव सिङाव दोननायखौ एकदम मोनदों आरोना गावहा आयु बिमाया हाखवा जायोहाय बायनायाव बायनानै दोनो आंबो थेमा आरोना हाखवा मोनो आरोना ओमफ्राय जोंना मैखुना बांसिन मानसिफ्रा जिगाबाव जानायखौ जायो ओमफ्राय अबेबा बिफां मुरायाव जानायखौ जायोना खिन्थु बे हाग्रायाव जानाय जाथावथावजोंबो जाग्राजोंबो एखे जाहैदों ओमफ्राय बिदिखौनो जाफ्रांबाथाय सेसै आरोना खिलाय गोबालाय मालाय सिरियास जादों आरो होनदोंमोन उन्दैसिन गथ'खौ आरोना ओमफ्राय बाखिफोरा डाक्टारनाव थाब लांबाय नालाय एसे थाब मोजां जादों आरोना होमबा खम जारला हो आंथ' जाखाया मोनसेबो मैखुन आरोना आइया गोदो जोंना जिगाबाव जाग्राखौ जाबाय थायोमोन मोसौ मासे दंमोन बे बे खिबाथाय जोंनाबो जिगाबाव जाबाय थायोमोनदां आरोना बेखौ जायोमोन आरो आइया होलाय सना ओमफ्राय माबा खोदोम बिफांनि मुरायाव जानायखौ जायोमोन खिन्थु जों जाखाथारामोन बाबाजों आइजों जायोमोन आं जाखाथारामोन बावखायाखै जानायानो दाबो नै जिगाबनिसो आंना फिसिनायसो ओमफ्रायहा बिजि मैखुन आरोना बै सिंथिं ओरै गोलाव थालांग्राया ओमफ्राय सासे टपिपि जाफैग्राया बेखौ आरोना लालिया भारियाव बिथांमोना मालाबा ज' लायनानै फैनायाव बेखौ मोनजादों आरोना खनसेल' मोनजादों अखा हानानै सान्दुं एसे दुंबा फ्राव बेरग्राया बेखौ आरोना बाखि ओमफ्राय मैखुन मैगंजों लेनदेन गैया आंना जाबाय आंना एवथाबनानै लाथारबाय आङो माबा सामब्राम आरो टमेट'खौनो
ग्राइन्डारा हुआ नालाय आं बबेखौ बेसे गेब्लेबावनो आं जाबाय आरोना बेनो दै हरनोसै एसे ग्रेभि खालामसै एसे हरबावगोन र' फिसालायाबो रुसि गैया नामा होनलायथारो आंलाय मैखुनखौ जानाय नङासो सानदोंमोन जागारगारदोंलाय ना ओमफ्राय एसे गोदौबाथाय बेखौ हरनोसै दै हरबावनोसै र' दान्दिसे उनाव ओमफ्राय आंना जाबायानो होनजासै नै ग्रेभिया आरोना संख्रि साखिनायनांला आं मिथिखाबाय मानो होनबा आं हरनायनि सिगाङावनो मैखुनखौ मोनसे जादों हरनानै मोनसे लाखिनानै आरोना संख्रिया नांखानाय बानलुआबो नांखानाय नै मोल मोदोमजोब्बाय जाबायखिनो दिनैनि ओंख्रिया बेनो आंना नांलायला पनिर बन्द खालामसै आं ओमफ्राय आं दा ब्लाउसखौबो गोलाव खालामला आरोना बिदिनोसै आंना फुंनि आंनि हालोदखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय जाखिनि गालेखौ जायो बेफोरखौनो आरोना थ' बेखिनिखौनो जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच